Hi friends, nोंथांमोन बयखौबो आंनि बे राजा बे ब्लग चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय। बेकग्राउन्डआव नुदों जोंहानि न' आरोना नै बायलालानो खामानि मावनो थांनो नागिरदों लोगोफोर माने टेन्ट हाउसआव हाजिरा मावहैनो आरोना उपाय गैया। स' लोगोफोर थांबाय थानि नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब लोगोफोर। याव दुकानावसो दङ आरोना लोगोफोरा नेगासिनो दङ दां गारियाव औवा लानानै। गारियाव मोनफैबाय नै एबार होलांनोसै। नै औवाया मादि बार'लायनाय नै गारियाव नै ड्राइभार बिथाङा नै बिथिं नै नायदो गारियाव फुल लडेड नै बिथिं होखाबाय नुहुरदों जानांगौ नै आवगायबाय थानि लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। भिडिअखौ थाम्बनेलाव नायनानै आन्दाज मोनबाय जानांगौ लोगोफोर नोंसोरो नायलांबायल' था माबायदि जायो। हाग्राबारिसनि लामायानो लोगोफोर नायदो ओरैबायदि डेन्जार। दिस्लं दंबावोसो नै होखायो ड्राइभारा जोंना लागावखायो। नै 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 आयौ आयौ लामाया डेन्जारखा नै ओरैबायदि नै डेन्जार अबस्था गब्लं दंलायबावोसो बेयावथ'। होबायलै दिनै लावाबा लावलांदां नै आयौ होबाय ओइ र' नोंथां र' एसे र' ओइ जुना ओरै फैलाय ओरै इयावनो लाखिथ' नों र' अन्थाइ होना होबानो खारगोन इयो। इयाव अन्थाइ सोनो इयाव लडखौनो अभारद्राय लाबाय नालाय नै गारिया नांथाबायसो दानाबा अन्थाइ खनदों नै। खैना थाङो ड्राइभारासो मिन्थिगौलै एबार होदो लागाव। ओइ इदि लाखिनांला खनसेनो एसे माबा खाफिनलाय नोङो। खनसेनो होदो खनसेनो दालाय माथो है फाग्ला दो थांखादो लाफिनांलामोन नोङो लांखादोंमोन ओइलाय थाबावबायसो दा एसे बे खालाम। थांलाय एबार हले हो लागाव डेन्जारखासो थौखादो थ' लामायाबो गाज्रिद्राय नालाय ओंखायनो नांथादों। ओइ फाग्लाया डिउटि मावनो हागौमोन ना दोनो मोनफैलायबाय नै मेन लामाखौ। दानियाबा ट्रेक्टर फैदों माथो नै ओइथिं ट्रेक्टरबो फैदों। ट्रेक्टरनि थाखायसो मोजांलै लामायानो डेन्जार ओरैबायदि हाजो बायदिसोखा नै ओइ बे थागोन जादो लखरा डेन्जार लामाखालाय जोंनिथिं नै ओरैबायदिखा
गारि गंसेया माने गोदान ब्रेन्ड दिहुनबाबो बोसोरसेल' लास्टिं होयो आरो ना बोसोरसेनि उनावबाथाय काबारियाव हैदो नोंना नङा ड्राइभार बाबु नोंनाबोथ' जाला नै ट्रेक्टरानो हामा खालामजोबो बेफोरखौबो नै बिदि जाना दङ सेस दानिया मा उपाय गैया गारियानो हिटआ दावखोनानै हिट मिटार दावखोनानै सेस नायनो हागोन आरो ना नै हिट मिटारा नै नैबे फुरा वार्निं सिगनालसो होगासिनो थाथ'नांबाय उपाय गैया लामायाव नै ड्राइभारानो स' फाइनालि लोगोफोर मोनफैबाय आरो ना जायगा खाथियावनो नै दाना लागा अ माय गड गारिया सेस दानाबा हनै मादिबा जाबाय दावखोगोन ना दावखोला जादों बुस्थुआनोथ' स' फाइनालि लोगोफोर जायगायाव मोनफैबाय आरो ना गारिया ओरैबायदि अबस्थायाव फैनांगौ जाबाय माने डेन्जार हामाखामोन दाबो नै डेन्जार खस्थ'यै फिदिंगासिनो नै बिसानियावनो आरो ना हाबा जागोन नै इसानियावनो ओंखारनोसै दायो माल बोख्लायग्रोनोसै खामानि सुरु जागायजेनबाय नै खुन्था गायजेनबाय बिथिंबो गासै इथिं हमदों बेनो आरो ना मालिका जोंना नै बसआ नै बेलाय बस नै बेखौ जावफैगोर खामानिया जोबगलायबाय दानिया थांनोसै आरो ना फुटला फुटलिनो नै फाइनालि लोगोफोर न' मोनफैबाय भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब लोगोफोर उनाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन